Yes, this is Monabeli picnic spot 2026. Happy New Year everybody. Happy New Year. Mana be asulkha mansia dabjunga ye dugui bawखाय नै खुलुमबाय लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पटनि आपडेट होनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायदों आं बिराद गुसु दिनै खाफबजोबनांलायदों अब्लाबो दिनैहाय नैबे 4 तारिख देवबार खालि ओरैबायदि मानसि माने फुल नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटआ आं दा साहा गोजौनिफ्राय जागायदों ओमफ्राय मोनाबिलि पिकनिक स्पटनि थासारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनि दिनैहाय दे ओरै साहा गोजौ ओरैहाय दङ दखान ओरैहायथ' दखान थाबाय हनै मोननैसो दङ बहाय रेस्टुरेन्ट हटेल बेनिफ्राय ओरै साहा गोजौआवबो ओरै जादों बहायबो फुल गोबां गारिफोर दं इयावबो नै बेनिफ्राय ओरै दिन्थिलांनायसै सोरबा मोसागासिनो दं सोरबा जागासिनो दं सोरबा लोंगासिनो दं बेबायदिनो सोरबा गेलेगासिनो दं बा गेलेफैदों गासैबो माने बोसोर गोदाननि मुङाव रंजानाय येस ओरै थांना नोंथांमोननो दिन्थिलांनि एबारावहाय नायदो बोथोराबो शिलंनि बायदि खादोलै बाब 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 वेदारा गुसु मोसादों मादों नै सोरबो येस दंफांबारि सिङाव आरो गुसुसिनबावना अक्सिजेन बारा पुरा क्राउडेड र' बै दालांखौ लाखावखानि बेयाव थानाव दोनथ' र' बारस'ग्रा मोनसे दलां दंना बेनि थासारिया नाय बुं माने जाम जालायबाय जाम नै ओरैबो ओरै नैबेखौ सोरबा बुकिं खालामदों दिनै अफिसनिफ्राय सोरनो नांगौ बेखौहाय एडभान्स कन्टेक्ट खालामना बुकिं खालामनो हागोन नै बेवहाय बिदि लुनानै होनाय दङ नै फैदो संनानैल' जाफैदो अब्ला लोगोफोर नायदो नै थासारिखौ मोनाबिलि पिकनिक स्पटनि थासारिखौ दिनै नायदो फुल ओरैहाय नायदो बुंजोबनाय दिनैहाय येस नैबो सोरबोरै फट' लादों माबा लादों ओमफ्राय ओरै नायदो नै बुंजोबबाय गारिया येस दिस इज मोनाबिलि पिकनिक स्पट 2026 Happy New Year everybody Happy New Year yes नै ओमफ्राय गोजौ ओरै बुंजोबनाय नै गोजौआवबो सोरबोरै मोसागासिनो दं मागासिनो दं बेलाय नैबेयाव मोनसे दखान दं बियो कमिटिनि दखान ओरैबो लेफ्ट राइट भुटान रायजोनि भुटाननि नारें खमला बिदियाथ' एभेलेबेल ओरैबो बुंजोबनायनिखा हनै ओरैबो गारियानो गारि ओरैबो नै हाब दाने मांखोनायनि मेन रड औ जों नामायख्लायबाय ओमफ्राय गाहायनि थासारिखौ नायदो एबार फाग्ला जागोनलै जायगा गैलै नै मानसिफोरनो बेफोरबायदि जायगाखौ नांगौ ओरैबो दंबावोसो नै बाब आब'जों सौदावलायनोसैमोनलै ओरैबो जेरावबो जाम जाफबजोबबाय नै बेयावबो फट' लानाय माबा लानाय ओमफ्राय नै दलां ब्रिज नैबेवहाय नै दे 2.5 टन आराय टन सोरबा दुगैबावखायो हनै आसललै बे माने बे आसलखा मानसिया दाबजुंगा इयो दुगैबावखायो नै फ्रेस ना दैयाबो नै दलाङावबो बिराद जाम ओरैहाय लाइनल' नै बैसिम लाइन खमला मार्केट गेदेर नांगौ ना फिसा नांगौ ना लावदुम नांगौ ना गोलाव नांगौ दंजोबसै आरो मा साइजनि नांगौ बास पार्किं ओरैहाय ज्राव बास गोजा
मोस्रोम बायदिल' हाजार मानसिफोर दिनैहाय बाब जोमा ओरैबो मानसिथार मोनाबिलिल' नांफैखादों आरो इसोर होनब्लाने माथो लिरदों मोनाबिलि मा लिरदोंथाय जानो मोनाबिलि गाहायाव नै आसोरा अनेक अन्थाइ गोगोम दं दे बे अन्थाइखौ नुलाबाया इदिखौहाय नै नैबे लामानि डेन्जार मानसि बे बस ससमा माया लाखिलै इयो फैसा गिनांगौलै इसोरखौ लाखियो ओरैबो दङ हाब ओरैबो दंबावसो बाटबावनि दलां मोनसे दलङा मोननै आरोखि मोननै दलां नालाय नै ओरै दलां मोनसे बाटबावलाबो आरो ओरै गारि खि गारि जाग्राफोर दंबावसो नै पिकनिक जाग्रा ओरैबो नै बास नै 20-30 बिगानि दङ ओइ बारा जागोनलै ओरैबो जाबाय ओरैहायनो फैग्राया नै लामाया नैबे माबा जाहैबाय मा होनो सोनाब गोजोब बरिया एकदम हेभि खयथा बायदि अनुमान खयथा जाखो बासा बासा 100-150 जानो हासिगौ बासा गारि फिसाथ' एसेबां गैया बा दिनै हायेस्ट एकदम दिनै हायेस्ट मोनाबिलियाव बा बिसोर अस्थादफोरलै इसोरखौ गिनांगौ बारा थाजा इसोरनि खाथियाव